माथो होनबालाय हारसिं बेंगारहरा लाबो फैसाया भाराया मा फैसा हौवानि सबगा माबायदि लामायाव लाखिनानै गंसे लोंनोसै नैनो इ गंबा बियार लादो गंबाखौ जोंनो लोंजोबगोन इयाव जों लोंजोबगोन आरो दिनै हौवाया मावथिथार दुगैनो गोनाङा मालाय मा साफा खालामदो फैदि लाना साफा खालामो मानि गोदान नेमिलाय लेथ्रा बाथ्रालाय थाद बहा असाइसनो नोंबो हमना फैयाबा गोलैसिगौमोन आंसो सिख्लायनानै बाबु गोलाव बनबाव लेथ्रा बाथ्रा नुदां खुब मोजां ना लादों ना माला मा थाद डाइरेक्ट दै खनबाव दा हो लास्टाव माबा हो दैखौ नों मानो फैदो इयाव नोंखौ सोर नायफैनो दे आं नुहुरदो ना मा नुहुरदो मा साइसनिलै मा साइस बिदि लालायनांगौ दायो स्र' लुसुगोन आरो बाल्थिङाव दै आजावना दोननाय गोब्रा जायो खालामदो माबायदि मानसिलै दा हाया फिस्लाया गावहानो अमा बिबु गोदा फैबाय बेनिफ्राय फिस्ला मोनबाय होनानै साफा खालामबाय आरो साफा खालामदों मोजां खालाम मा लेथ्रा बाथ्रा साइसनिलै मा लेथ्रा साइस खालामदों आङो बिमाखौ खजोब्बाय नों बेलेग मडेल नुयोना बेलेग मडेल नुदों सुखाबाय डाइरेक्ट थांखाबाय नै ओइ दैया फैजोब्बाय इखै बाराद्राय जादों गनाया दैया गोमो गोमो बारि बाला खालामजोबना खानांगोन ना असाइसथारा नोंलाय लांबायलै बिदिनो खालामना लाखा इदिनो मोजां मोनदों रावालायनायनि हाट असाइसनो नै दे खारबाय दा आं रावबो बारदों दुगैखाखै दाबो नै हे मा मोनसे खबर फैलायबाय मा मोनसे खबर आया आलासि लिंहरदों वा न'आव इ अमा बिबु अमा बेदर लाबोखानायखौ नुवाखै दानिसो खोथाहरदों मिथियामोन हांसो दाउला दाउ हांसो मासे दाउला दाउ मासे बुथारदोनो दाउला दाउ हांसो मासे बुथारनोबालाय आंखौलाय अमा बिबुखौलाय मानो लाबोखारनो दानिसो खोथाहरबाय नोंहा फन लायबायबा 10ता बाजियाव लायबायबा नोंखौ सोलाबो थाङा थांगोन नोंहा थाङा जाना फैगोन गथ'फोरखौ लानानै गथ'फोर स्कुलाव थांनो लुबैयाखै नेगोन आङो नेनानै थांगोन संग्रोथो इसोरो इसा नानि लाबो फैनो खायो इसा फैनो नानि लाबो सोरा नानि लाबो फैनो इसाखौ लेंहरदोनो ओमफ्राय जागाखौबो लेंहरदो गथ' गथाय गासिखौबो आलासि होनानै थांजाबाय थायो नामा माला मोनजानो थांद' गरमफोराव दाख्लै सं आलासि जानो थांनो थाङाखैमोन सोलाबाबा जायो दिनै सोलाबाखैना न'आव जानांगोन ना बेदर न'निया न'नि थागोन न'निखौ दा हर जाफैगोन ओमफ्राय दा इखौ जाना फैगोन नोंहा थाङा था गरमफोराव हांसो मासे दाउला दाउ मासेनो थाङा अखा खालामना ओमफ्राय ना गोदोर जाखांजाया होनना सोंदो ना गोदोरा जाबा दायो बोखांसिगोन थाङा बेलेग दिनाव थांगोन ओइ थाङा था नों न'आवनो संना था दे जों बाबु फैबा थांगोन ना दोननायबो नङा दरसेबो दोननाय ना जागोन दे दोनाबाबो न'निया जाबाय थाखायो जाबाय थाखायो जांख्रि गामसाया न'आवनो बिबु बान्दार लाबबाय अमा लाबबाय नै बोथोरा खटक सान्दुं दुंलाय दोमैलाय जादो जाहैनांगो आं दुगैनो ओंखारसैयानो खबर मोनबाय नालाय दोन गामसा दा सुगोन आं स्राबाव दानि जग्लिजोबनाया माबा दं दे नोंहा दा मोनायाव जा मा मोनायाव जायोलाय थाङा होनदो थाङा नै थांनो नामा आं ओंखारनोसैयानो नोंहा थाङा थाहैनोथ' आं थांसै बेलेगाव न'आव थांनो होनबा ओंखारनोसै बेलेगाव थाङोबा टाइमानो मिलाया दस' न'आव होननाय लोगो लोगो दसे सुखाजोब्बाय आंहा फुंनिया स्र' जाखाबाय लगे आरो मा दारै दाङि बावखो नोङो एवना जाहैदो आं मिथिला बबेयाव थांना थायो दे एफा गोबाव फन हरदों आं बबेयाव थांना थायो दे बबा थाङोबा बबा खारखुमा थाहैनाय हेलौ मा जाखो थांगोना थाङा मानसिया मा जादों मा फन बारे फन हरबाय थादों थांगोना थाङा जायखिजाया गलिफारायाव माबायदि मानसिलाय थाङाबा आं थांसै बेलेग गारि लानानै फाय माबारै फाय फाय सुं माबारै थांबा माबारै फैनाय आं फैसा नांगौ गाबोन फाय 5 मिनिटआव ओमफ्राय नांगोन लेंहरदो ओइ दासो फैदों हौवाया रागा जोंलायना फैदो खोना इनो फाय
आलासिनो थांनाय दयनो थाखा दख' फुङाव आलासि थाङा खादोंमोन सुआंलाय माथो होनबालाय हारसिं बेंगारहरा थांनो दानो सुनोखोलाय लाबो फैसा भाराया मा फैसा लुदु गेलेदोंमोन इयो थांजाबोबाय खोना दाय जाबाय खारबो आथें मोखां सुना फैखा नों जानाङा दे आंखौ दोननाल' फै मा जानोबा दोननाल' फै थांबाथ' जाखानांगोन ना नों जानाङा दोननाल' फै मानो गावबा थांनो लुगैयो आंखौ बेंगारहरनाया माने सोलाबाना सोलाबा माइ बायो सानदुं गोसायाव लुदुसो गेलेबाय थागोन लुदु ओरैनो टाइम पाससो गेलेदो आथिं हमगारा बिदि होनबा गरमफोराव द' लोगोफोर जानो फैया आंखौ बेंगारहरा आरो हारसिंबो थां होनाबो सान्दुं गोसाफोराव थांनाय होनबा गरमावलासो जाया आं ओंखारखांजोब्बायानो रेडि जाखाजोब्बाय बेलेग खुस्रा खुस्राया दा मेथाइ बायनो मोनबायना फैसा गैया आलासि जानो थांनो जाबाय नाया नामा फैसा गैया बेसे फैसायानो एसे सिलायसो दा बेखौनो मा खामायनो थांनाय बायदि आंखौ बुहाबरा हरबाय थानाय मबाइलाव सायाव जहैदो दसे न'आव साया नङा थांसु गस्ला हरा मानो गान थां मा गानो ओंखार थुर सोना लानांगोन ना आंहा मा साफा देलायखाबाय आब'नो थाङा होनखादो माथो हारसिं बेंगारहरा न'नि बेदरा मा जागोन फ्रिजआव सोना दोनसिगोन न'नि बेदरा दा हराव जाफैगोन आलासि जानो लेंहरनायाव जाखानो थांखानांगोन ना हांसो दाउआ गाख्रबबाय थाबाय आइया ना दाबो फैला होननानै थौ फैबाय निसा कारखौ लांफैनो लांफाया मा दाउ हांसो गोदादों खोना सोलाबाय बिसोरो गस्लायदों जाया थै नाङा मा बेखौसो न' दं बिदि गान नामा होनबा गुफुरखौ गान दा बख'हैनो हागोन फालथुखौ नांगौ बेखौनो दे बेखौनो गान सार्सखौनो गान थान्दा जायो दे आं नेबाय थानो बाबाय बेगाव सोना लायजोबनानै नांगौ ओइ दान लान्सि थागोन लान्सि थायो नामा फै बानायफोराव थाइसोलै बेखौ बाया नोङो गोसोआबा फ्लाइनि साखोन नायाबानो आंखौ हारसिं खानसेबो दे थां नों जाना फै थांबो ना मार लेथ्रा जायो नै बानायनि मोखाङा इदि जायो नामा सोरबा बादोंमोनलै बामारदोंमोन जानोङा नोंखौ खिन्थु गरमाव आं आंदो हांसो जानोङा दाउखौ जानो एखौ लोंना दे लोंखायाबो आं न'आव थांलायनोसै नैनो न'आव थांलायनोसै फिसा र' आं बेग्लानि मा जाखो खें लेंहरनायाव खें लेंहरनो थांनायाव मानो गोबाव खालामबाय थायो नोङो अ इदिबा नों आंखौ लेंहरनो नांखाया थब जायाखैबा नों जाबाय होनना बुंदो इमान देलायनायावल' धान्दा मा देलाय दे मा फोनोंनाय ओरै मा फोनोंनाय सुनोसै होमबा निजि नोंसा थाग्राया बायराव आं लायो नामा सुनै दे एसे ओरैनो फांनानै थबसो जोंबो थाङालै स्कुलनिफ्राय फैना थांगोन दायो अ स्कुलनिफ्राय मोनफैबासो थांगोन इयो थांगोन दे मालाय दानो मोनलायगोन नि बखैबा दे खला थामसोनि सोबानो जागोन दे बिसि नाङा जाय मानसिया हौवाया सादा जायो हिनजावखौ जि दांहोबाय थानाङा मानो सादा जानाय जायो सोर खोन्थानाय सादा सुनै सोनो न'नि खामानि मावनो हाबा खालामाखै मा बालनो नोंखौ हाबा खालामना लादों आरो गोबाव गारबानो जायोलै मा मानसि ओइ ओंखारलांनोसै हौवाया थाङामोननो नाय माबायदियासो आंखौ लेंहरखाया सानसेबो खालि थाङाल' होनफ्लाबाय थागोन नोंहा लिंनायाव थाङा नालाय आरो गथ'फोरखौबो लेंहरगोन र' फैगोन ना सोलोंग्रोबाथाय बिबै बिबौनाव जाहैनो लुबैयोना थांलायनोसै सकआव लाखै दे मा होनो सकआव मामा बेलेग बुस्थु बायनि लोंग्रा लानो ओरैखो गुसु फैसा हर बेखान लागोन आंसो फैसा नांगौ फैसा नोङा सोर माबायदि मानसिलाय मबाइलाव दोंना गैया नायनि आं एबार प्लास नाहर बुंनाय जागोन ना बुंनाया जायो नामा जागोन दे जाया गाबोन फैसा होबासिनो बोसोरबा आलासि जानो लांनोबा नों बायखानांगोन माबायदि मानसिलाय
ओंखाम लानोसै नै ओइ गंबाला आंनि गंसेखा गंबा ओइ बेनो आरोखि ओइनो अमाया साख्ला साख्ला खारना दोङोसो अमा बेदरखौ लाफाय अमाखौ नांथ'लालै दिनै हौवानि सबगा माबायदि लामायाव लाखिनानै गंसे लोंनोसै नैनो इ गंबा बियार लादो गंबाखौ जोंनो लोंजोबगोन बेयाव जों लोंजोबो आरो दिनै होनखाबाय दे मोनसे बाथ्रा थाब लिंबोनो मोना दसे जिरायनो मोननांगौ गंसे मारि लांखानांगोन सोर खोन्थानाय आलासिफोरखौ एसां लोंहैजोबना लाब गैया माबायदि मानसिलै बे आरो जलायना लोंबावदोलै जा आइया गाख्रबबाय थादो माबार फैदो होननानै खायसे खालामबाय थानालै नों हले मा अबस्थानि मानसिलै एसे फायानो आरो लामायाव बियार दोन मा सिं सिं सोरबा नुबा मा जानांगौ देनाय इसोरखौ एसां लोंहैनो हायाना नोंनो ओरैनो हांसो दाउल'थ' मासे दोनद' जाया गरम दे जानाङा बोथोरा थान्दा हामदो दिनै सान्दुं गैया आंहा गोलोमबायानो ओइनिफ्रायसो फट' लाना हामसोदो साफानो माइबारि सोमखोर साफा जादों दे लोंदो थाब लोंदो आं हाथारलाहाय लोंखाबाय र' खायसर लामा थारै मा मोनफैबाय आलासि जानो फैनाया बेसर दे बहा थांखो इसोराव खारलायबाय इयो नै थफ्ला थफ्लि बुंबोजोब्बाय थिखांनो हाला लामायावनो खायलें खुइलें जाबोबाय ए बेदर गोदानाय मानसिया दासो खोना नै हांसो गोदागासिनो हांसोआनो बेदराव जथाराखै ना मा गुमिया नुदो मा खालामदो हा नै लोंगालाबनाय नै खुमब्रा सायदों माबायाव बहा थांदो सासेया बे होदो मानो खामजोब्बाय नै सासेया हांसोआव नायदो बेसेबां खस्थ' संना जानांगोन होनना मिथिनायाव फायथारामोन ना आं संलायदों सिगां संग्रोनायावबा मोनखाबाय होनना भाबिदारलाय आं फायबार मोनजागोन सानबाय सोर खोनाथार खावसेयां जादो उनावसो संनो दैबो गेसा बुकिं गोजा मोनसे दाउ लकेल होदो मोनसे बयलार होदो आइया ओरै सिङाव मोनसे संदो जायालासिनो ब्लक थांगारनायसो आङो थां जायालासिनो ब्लक थांसैनो गाव हांसोखौनो जाया रोङा दे आमखाया दा दसे जाखिना है दानो मोनगोन आइ खुमब्रा फिसा मोनसेखौ सायदो खुमब्राखौ मोनसेखौ सायदो फिसाखौ जागोन मानो जायालै लोगोफोर हांसोआ मोनांबाय बयथ' मेजेम ओंखारदो ओमफ्राय आरो दाउ लकेलनि बिबु मेदोंमोन सोरबा खामब्रा जाबाय इसोर जाबायानो भाजा जों मोनजाथ'वाखै माने संग्राफोरा एरबाय थादो जासिगोन गुदुंथार गारबायाबो जागासिनो